जेब्ला दंफां गामियाव लुथुमनाय UPPLनि नेवलामेलनि मानगोनां आफादगिरि সভাপতি আমার মাঝত ভাষণ ৰাখি যোৱা আমাৰ UPPL দলৰে কেন্দ্ৰীয় সদস্য সম্মানীয় বিজেন দাস উপস্থিত আমার অনিল বসুমতাৰী শুক্লবাৰী BTC সমষ্টিৰ প্ৰাক্তন হিচাপে আৰু উপস্থিত আমাৰ শুক্লবাৰী গ্ৰুপৰে সভাপতি সম্পাদকৰ লগতে মহিলা শাখা যুৱ শাখা আৰু বিভিন্ন পৰ্যায়ৰ নেতৃবৃন্দ কৰ্মীবৃন্দসকল সংযোগবিন্দাই बावैसो जोंनि हान्जायाव जयेन जाफैनाय बड'ल पार्टी इन्टारनेशनेलनि सासे दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन UPPLनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोन आरो बे गामिनिनो रायजो राजाफोर आरो गावखौनो गाव खाफाल गोनां नामबो सानबाय मानो होनबा दिनै मोनसे हाबाफारियाव फैबावदोंमोन आरो फैबायदिब्ला बे गामियाव रायजो राजाजों एसे नुजानानै थांनांगौ जादों आंखौ लानानै फैनायलाय आं दिनै नोंथांमोनजों नुजानो थाखाय खाबु मोनदों दा बेबायदि रायजो राजानि मिथिंखौ आं खालामफेराखैमोन बे गामियाव नाथाय आंहा गोसोआव दं माब्लाबा दिनैनिफ्राय 10 बोसोरसो सिगां बे स्कुलनि सिङाव आं मोनसे मिटिं खालामलांदोंमोन मेलेमजिबिफोरनि दैदेनगिरिफोरनि बे समाव जोंहा मोनसे राजनिति हान्जा दंमोन BPPF होननाय डाबल P हान्जा होनना बुङो जों बिनि जानानै फैदोंमोन आरो थेवब्लाबो बे समाव मामोन बे जायगानि परिबेशआ आदा दिनै मा जाखो हयथ' नोंथांमोनाबो बे समाव सोरबा सोरबा गुबुन गुबुन हान्जाजों दंमोन जागोन जोंजोंबो गैजोबामोन जागोन जों फैनानै बेवहाय भट बिफैदोंमोनब्लाबो माखासेया होदों माखासेया होआखै सोर होगोन सोर होआखै बेखौथ' जों मिथिलायबावो खिन्थु दिनै मा जादों सारा BTC ओनसोलावनो BTCल' नङा सारा आसामाव थानाय बर' फिसाफ्रा मानोना गाबखांदों गोसो गोरबोआव जे माबा मोनसे सोलायनाय लाबोनांसिगौ दासिमाव गासै आसामनि राजनितिखौ बर' राजनितिखौ सोर सामलायगासिनो दंमोन हाग्रामा महिलारि BPF हान्जा बिथांमोना BTCखौ सासन खालामदों आरो बिनिफ्राय 11 जन MLA देरहालांनानै आसामाव मन्थ्रिबो जायो MLAबो जायो गासै आसामनि बर' फिसाफोरनि जौगानाय देरनाय आरो जेरैबो गेवलांसारनायनि बिबानखौ बिथांमोनानो रुजुनो दा बे बिथांमोननिनो आखायाव दंमोन बिथांमोननो हगारना होदोंमोन जों बिबानखौ जोंबो जौगाहोनायनि सोलोंथाइ बिथिङाव आबाद बिथिङाव जौगाहोनायनि जोंनि राव हारिमुखौ रैखा खालामनायनि आरो बिदिनो रांखान्थि बिथिङाव जौगानायनि समाजखौ मोजां लाखिनायनि गासै दायित्वखौ बिबानखौ जोङो हाग्रामा महिलारिनो होदोंमोन सारा आसामनि बर'फोरा जुदि बर'फोरनि खोथाखौ रायज्लायो खारन बिथांमोनानो मन्थ्रि जादों आसामाव बिथांमोनानो BTCनिबो गभर्नमेन्ट सालायदों चिफबो जादों EMबो जादों आरो बिथांमोननिनो MP दिल्लीयावबो दंमोन जों हेंथा हान्जानि मावथिया देरहानो हायाखैमोन जों बहुद इलेक्सन गेलेबाय आंनि खेबथाम इलेक्सन गेलेबाय MPआव बड'लेण्ड जेंना सुस्रांनांगौनि थाखाय दिल्लीयाव MP नांगौ होननानै बे NDFB इलेक्सन लोगो नाङै आंखौ खेबथाम इलेक्सनाव गेलेहोबाय खाफालामोन दा खेबथामावबो जेनबाय जोङो देरहागासै सोर देरहाखो BPFआ देरहाबाय थाबाय आरो
बेखौ गसंनो लांलायबाय दाना बिपिएफआ देरहायाखिसैलाय थेवब्लाबोथ' बिपिएफनि आखायाव जोंनि गासैबो दंजोबोमोन बिबाना जे इयुनाव जों मा जागोन जोंखौ मा खालामहैगोन जोंनि फिसा फिसौफ्रा लेखा गोरों जानानै बिदेशआव साख्रि लानो हागोन ना हाया आमेरिका इंलेण्ड सिंगापुरफ्राव साख्रि लाहैनो मोनगोन ना मोना सुबिदा 17 बोसोराव बेखौनो जों नायो बिदेशआव साख्रि मावनांगौब्ला मा जायो नोंनि फिसा फिसौफ्रा बांगालराव थांनानै फरायहैनांगौ हायद्राबादाव थांनानै फरायहैनांगौ पुनेयाव दिल्लीयाव फरायहैनांगौ नङाबा बिदेशआव साख्रि मावनो हाया आहमेदाबादाव थांनांगौ मानो होनना बुङोबा बै समाव जोंनियाव ना नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि दङ ना इन्जिनियारिं कलेजानो मोजाङै दङ ना फेशन डिजाइनिं दङ खुनु सोलोंथाइनि फसंथान गैया जोंनाव मोजां माबा बिए पास खालामग्रा कलेजफोर दङ बेवहाय फरायोबा मा ट्राइबाला बिए पास खालामनो हायो मोजां डाक्टारबो जानो हाया दा बेफोर जायगायाव थांनानै फरायहैनो जोंनि फिसा फिसौफ्रा हाया दा बेखौ जों बुंबाय थादोंमोन गभर्नमेन्ट जाबाय जोंहा IIM बायदि लाबोनांगौ इन्डियान इन्स्टिट्युट अफ मेनेजमेन्ट फरायनानै माल्टिनेशनेल कम्पानियाव इंलेण्ड आमेरिकायाव साख्रि मावनो जोंनि फिसा फिसौफ्राबो सुबिदा मोननांगौ नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि फरायनानै हंकं सिंगापुर थाइलेण्डफ्राव साख्रि मावनायनि सुबिदा मोननांगौ चाइनायाव साख्रि मावनायनि 17 बोसोराव नाथाय मोनसेबो मोजां फसंथान लाबोनो हायाखै हादोरमा मैला गैया दा बेनि थाखायनो एनडिएफनिबो आन्दलन जाबाय एबसुनिबो आन्दलन जाबाय जायनो दाखालि मोनसे बिटिआर सुक्ति लाबोबाय बिटिआर सुक्तियाव रायजो मोनाखिसैबाबो मोननै मोनथामसो बाथ्राफोरखौ जोंनो बिराद गोसो होनानै लिरना होनो नाजाबाय लाबोनो नाजाबाय मोनसेया जाहैबाय दानि बड'लेण्डनि सिमाया सानजाहा लावलांनांगौ अरलांनांगौ आरो जोंनि दानि बायदिनो भारत सरकारा मानिनानै सानजाहा गहपुरसिम जाय जाय गामिखौ सोसनथावथाव सोसननो थाखाय बाउन्डारि कमिसन दाबाय दा बाउन्डारि कमिसना हाबा मावसिगोन दाना बबे जायगायाव ट्राइबेलफ्रा बांसिन जनसंख्या दङ बे गामिखौ बड'लेण्डआव सोसननांगौ बिटिआरआव बे मोनसे गोनां खामानि जाहैबाय दा बाउन्डारि कमिसनाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरिया मेम्बार हिसाबै दङ जयन्त बसुमतारी बिथाङा नायगोन नोंथांमोननि बे ओरै खोला ओनसोलावबो बबेबा गामिफोरखौ दानख'नांगौ नामा बबेबाखौबो सोसननांगौ नामा बिसोरनो नायसिगोन दाना बे खामानिखौ 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावनो हायाखै सेकेन्ड खोथाया जाहैबाय मा जोंनाव सोलोंथाइनि फसंथानफोर नांगौ दा दहाय बुंदों जोंनि फिसा फिसौफोरनि परिबर्तन नांगौ सोलायनाय नांगौ नङा होमबा सोलायनाया जोंनो नांला जाबैसो जाबाय नोंथांमोननि सोरबाया 50 बोसोर जाबाय सोरबाया 40 बोसोर जाबाय जोंनि जिबनखौ जों जाबाय नङा होमबा खावसेनि बारा जाबाय जोंनाव हाजारखि नाजाया बाराद्राय सोलायनाय फैनाय नंलिया जों नाजाबाबो इन्जिनियारबो जानो हाला जों नाजाबाबो डाक्टार जानो हाला जों नाजाबाबो फेशन डिजाइनिंआव फरायनो हाला आमेरिका इंलेण्डआव जोङो साख्रि मावहैनो हालिया जों नाथाय जोंनो नांगौ जाहैबाय जोंनि फिसा फिसौफ्रा बेफोरखौ मावनो हानाय जानांगौ होमबा जोंनो फसंथान नांगौ नङा होमबा जोंनोबो दा NIT नांगौ टेक्न'लजिनि इन्स्टिटिउट नांगौ फेशन डिजाइनिं जे आगर दानाय बायदिसिना जे सि जोम बायदिसिनानि जे मोनसे डिजाइनिं बेखौ फरायनानैबो देश बिदेशआव साख्रि मावो इन्जिनियार जानानै देश बिदेशआव साख्रि मावो बेबादि फसंथानफोरखौ लाबोनो हायो ना हाया एबार बिटिआर सुक्तियाव ओंखायनो मा खालामदों सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनाय जाहैबाय मोनसे नोंथांमोननि बाक्सानिनो बरमायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसननाय जागोन होननानै एफआव लिरनाय जादों आरो बे बरमायाव जायो ना बरमानि एसे एफा एनै दावखोलाय फासयलाय जायो बे उननि बाथ्रा नोंथांमोना खाफाल गोनां बाथ्रा सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया
दिनै बिटिआर ओनसोलाव गंसे फैगोन आरो बे गंसेया नोंथांमोननि बाक्सा जिल्लायाव फैगोन आरो बेखौ सोर लाबोगोन बेखौ हाग्रामाया 17 बोसोराव लाबोआखै आरो जोंनाव इन्जिनियारिं कलेज जागोन इउनिभार्सिटि जागोन स्पर्ट्स इउनिभार्सिटि जागोन एग्रिकालचार इउनिभार्सिटि जागोन नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि जागोन आरो मा जागोन आरो बे रेलनि जे रेलवे फेक्टरि जे रेलवेनि दामा बानाया मा बे दामा बानायग्रा फेक्टरियाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जागोन दा बेफोर गासिखौ लाबोजोबनायनि उनाव जोंनि फिसा फिसौफ्रा गाबोन जायगायाव थानानैनो जायगायावनो फरायनानै देश बिदेशआव साख्रि मावनायनि जग्यताखौ मोननाय जादों आं लेखा फरायनायाव नङा गोरिबनि फिसाबाबो देश बिदेशआव साख्रि मावहैसै बे सुबिदाखौ 17 बोसोराव जोङो लाबोनो हायाखिसै हाग्रामा महिलारिया दा बे एखौनो लाबोबाय गामियाव बारायसिगोन सिमाबो बारायसिगोन दानि 40टा समष्टिनि जायगायाव गोदान बिटिआरआव 52टा 54टा समष्टि जानोसै 6 जन नमिनेटेड मेम्बारजों गासै 60टा मेम्बार जासिगोन दा 40 जनल' 40 आरो 6 जन 46 जन 42टा मेम्बार जायो दा 60टा मेम्बार जासिगोन क्षमता बारायनोसै बिटिआर ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय भारत सरकारा 1,000 कोटी टाका पेकेज होगोन फाइनान्सियेल बे 1,000 कोटी टाकाखौ मा खालामनो लामा बानायनायाव खरस खालामसै नामा ब्रिज बानायनायाव दालां बानायनायाव खरस खालामसै नामा हस्पिटालनि नामाव स्कुलनि नामाव बिल्डिं लुनायाव फोजोबनोसै नामा जों रायलायलायदों लामाया जेसेबां जानांगौ फ्राय जाजोब्बाय दोंफा दोंब्रैल' मावनो गोनां दंसै दालाङा जेसेबां जानांगौ फ्राय जाजोब्बाय जों गंफा गंनैल' नांसै आरो बेखौ हाग्रामाया मावाखै भारत सरकारनि आसनि प्राइम मिनिस्टार ग्राम सड़क योजना बा वर्ल्ड बेंकनि फैसा एशियान बेंकनि फैसा